हिन्जाव दंखायो थिखौ गथ' साथाम दं बेना हिन्जाव दंखायो थेवबाबो बर' हिन्जावजों लाइन मारियो बियो मिस्ट्रि न' लुयो बियो सावरायबाय गामियाव गामिनि गावबुरा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट सावरायबाय दा मा बुंखो जों गामिना थानायाव लांसैनो एकदम बेनो खोनाबाय बांगाल हौवाजों थांबा खाफाल बावनो बेना बाब ओइ माबाव थांदों नै मैयानि एक्टरा बेनो जाफ्लादों एकदम जाफ्लादों बियो नुवाखै वा माबायदि जाफ्लायो ओरै लांबाय नै हौवाखौ नै पुलिसफोर सफैबाय दाना हुया गारि सालायबाय लांसिगोन सिखावखौ औ बिसोरनो फैयोना थांबाय नै एक्टर एक्ट्रिसफ्रा लांजाबाय लांबाय एक्टर एक्ट्रिसखौ